हाय लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ। आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरलायबाय। आरो दिनैनि बे गोदान भिडिअआवबो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरलायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आरो जोंहाबो बिदिनोसै आरोना लोगोफोर। लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो नायखांनायनि उनाव लाइक, कमेन्ट, शेयार खालामलांदो आरोना। नायनोसै मा मा भिडिअ लाबोनानै देखायनो हायो नोंथांमोननि सेरावहाय। आंनाथ' फुजानि नामावहाय जेबो शपिं गैया लोगोफोर, नोंथांमोनहा भिडिअआवबो नुनानै मोनखायाखै। बेनिफ्राय दिनैयो फुजा हैनो थाखाय एसे लाहार फाहार खालामदों आरोना। फिसाज्लाया जिहेथु लोमजाबाय थादों नालाय जोंहाना, बिनि थाखायनो आङो दायो ओंखारदों। अब्ला नोंथांमोना नायहोलांबाय थादो। फाथैखौबो लाखाबाय, लाइजौ लाबाय, ओमफ्राय थाव गोथार, धुप माखासे सोना लाजोबखाबाय नै। ओमफ्राय दाहायबो मा होनो लोखि माबायावहाय हैगोन आरोना एसे लोगोफोर। ऐ गोलैनोसैसोमोन नै, गैया ओरैबा गोमाथार। सुखांनानै नै थौनिफ्राय सुखांनानै लाजोब्बाय, गामलायाव बेबायदि लाबाय लोगोफोर। बिनि उनावहाय लासै लासैनो जगारखौ लालांबाय थानोसै आरोना। आराम लगायना लानोसै नै। बे माबायाव थालिरखौ जरा जरासो होगोन नालाय, सुनानै लाखाजोब्बाय, साफानो सुस्र'फिननांसिगोन बाल्थिं। बिनिफ्राय नै न'निखौ खुलुमखांनायनि उनावहाय जोङो फुजासालियाव मोनफैबाय आरोना। इनि मालाय फटक लालायगासिनो न' खाथिनि नानि मोनहा, इसोरबो मोनफैबाय। ओमफ्राय दायो आङो एसे लानो होननानै फैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै बेयाव एकदमबारे माबा सोलिगासिनो आरोना, जुबिनिखौबो बेवहाय होनाय जादों जोंनि सेन्टार कमिटिनाबो। ओमफ्राय खुलुमनानै थांगासिनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोंहाना बिब'जों एखेबारे बानजागासिनो दंथारो आरो माखासेफ्रा मालाय खुलुमगासिनो। बेखौनो नेनानै आंहा बिराद लेट जाबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय नै मोनफैबाय फुजा सिङावहाय, बिदि लाबाय आरोना। एसे लाहार फाहार खालामहोलांगासिनो आङो, नायनि मा जायो नै। ओमफ्राय लोगोफोर, आंना मा होनो फिसाज्लाया थायासै आरोना, गासैबो फुजानि जगारखौ बिब'आसो लानांबाय, आङो बाबुखौसो लानानै थानांबाय आरो। ओमफ्राय दायो सिङावहाय माखासे दङ नालाय, जोङो दा गेटआवहाय नेनानै दङ, लासैनो हाबलांनोसै। खुलुमनाया जोब्बाय नालाय लोगोफोर, ओमफ्राय नै जुबिन दाखौ एसे खुलुमलायबाय आरो। फल' खालामसै। ओमफ्राय लोगोफोर नै मोनफैखांनानै फुजानि एसे प्रसाद जाबाय, फिसाज्लायाबो जि मोजां थाफैबाय बिबैजोंहाय। ओमफ्राय नै आंहा नै लोगोफोर बेखिनि भिडिअखौनो नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामबाय आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनलायगोन। बाय बाय।